हेलो एवरीवन बरायबाय फिन खेबसे बयखौबो चेनेलाव तो जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांदोलाय एसे तो बोथोरा जोबोद गुसु आरो ओरैबायदि थान्दा जादोंना बे साननैसोआना तो जेकेट गानाबा टफि हमाबा माने एकदम थानोनो हाया दा जेनो हक सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय बिदिब्ला जागायलांदिनि भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो नोंथांमोना निस्सय मिथिनो मोनखादों जोङो बयबो मिथिनो मोनगासिनोखा जितु जोंहा आधार आरो आधार कार्डजों माने लिंक जाथारनांगौ मास्ट बि आरो जोंहा डेटआ गैला नै बे बोसोरा जोबनोसै 31 गाबोननो फैगासिनो दङ तो गाबोन आरो बिदाय होनोसै आरोना बेनि उनावहाय गोदान बोसोर फैगोन स' थाबैनो खालामनानै लाखादो बयबो आरो बयबो खालामजोबनानै लाखाबाय तो जानांगौ निस्सय ना तो जेनो हक बयबो खालामनानै लादो आरोना दा बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि गुबुन मोनसे आपडेट्सआ जोंहा बेनो जितु फैबाय थानाय जोंहा पीएम किसान तो बे पीएम किसाननि राङाबो हाबनो थांगासिनो जोङो मिथिनो मोनदों बेयो जोंहा जानुवारि नङाबा फेब्रुवारि गोग्लैहैगोन दै तो जों एसे नेनांगोन थाब आरो मायावथ' मोनबाय थानोना एसे नेनोसै आरो जोङो निउसफोरनिफ्राय मिथिनो मोनदों बेबायदिनो जानुवारि फेब्रुवारिनि भितोरावहाय तो पीएम किसाननि रांखौ जोङो मोननो थांगासिनो दं आरोना तो रायजोफोर गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन जोङो नेनानै थानि बिराद गुसु बोथोरा तो बयबो एकदम जेकेट गाननानै थादो आरोना बेबायदि थान्दा बोथोरावहाय उफाय गैया नङाबा तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय